YouTube चेनेलाव फिन खेबसेबो बरायनाय जाबाय। नोंथांमोननि सिगाङाव दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। जों दायो बरपेटा र'डआव थांगासिनो। मावजि आं जिउसोरां जिउसोराङा भिडिअ लाबाथाय रागा जोंसोयो। जि सान्दुं गोसाहाय लोगोफोर, होमबाबो थांनांगौ जादों, उपाय गैया। मैयाबो थांदोंमोन, मैया खामानिया जाबोआसै नालाय दिनै थांफिननांबाय। दायो थांगासिनो, न'निफ्राय ओंखारबोनाया बारा गोबाव जायाखै। हाखु दाखु जानानै भिडिअ लास्लाबनो हायासै। मावजि सामफ्रामबो थांनानै बोरै मोनदों? गोजोननाय गैया बे सान्दुं गोसायाव। हाबा जाबा फिसा फिसौ थाबा बिदिनो जायो। हिनजावखौ दोनलांलाय, फिसालाखौ दोनलांलाय। बबे लेखायाव लिरनाय दं? मा बबे लेखायाव लिरनाय दं? उपाय गैया जायोना, लांनांगौ। नंगौ नामा? दे। मा जाहोबोगोन जोंना दिनैया? निरामिससो नालाय माथो, सिंग्रा थरसे जाहोगोन आरो। मामा जिउसोरां माबाहाय लोगोफोर, दाखालि साननैसो सिगाङाव जि खोमा सानाय जादोंमोन आंखौ। जि साखायोमोन आरोना, आं गाबलायदों। बे आंखौ मावजिया रायदों ओइदिनखालि। बदला लाफिनथारगोन आं बेखौ सानसेबाबो। ओमफ्राय दायो चेकआपआव थांदों आरो जोङो। दिनैयो मैयानो थांदोंमोन जोङो चेकआपआव, ओमफ्राय डक्टरा जा लेट फैदों, जों नेनो बानानै फैफिनबाय। ओमफ्राय दिनै फुङावहाय थांबाय आरो। फुं मानेथ' दा खैथा जाखो? 11ता जाबाय दायो। ओमफ्राय 1ता ना मासिम थागोन आरो डक्टरा। थांसै, वास खालामजानांगोन। मा खालामगोनथाय, माजों एल'गोन आं मिथिया। गिनायसो मोनदों आरो, होमबाबो मालाबा साफिनजानो गिनानै थांसै आरो। दाथ' सानाया गैला, होमबाबो माबाना फैनोसै। फिसालाया नैहाय रागा जोंसै जा भिडिअ लाबाथाय। जिउसोरां भिडिअखौ देनां जिउसोराङा नुफिनदों होननानै मोनसे इउटुब चेनेल खुलिना लाबाय आरो। थांनाय फैनायखौनो होबाय थानोसै। नोंथांमोनाबो नायबाय थादो, मोजां मोनोब्ला। मोजां मोनाबा स्किप खालामबाबो जेबो प्रब्लेम गैया। जिउसोरां माब्ला रायज्लायनो रोंगोन बाबा? हेलौ गाइस, माब्ला होननो रोंगोन नोङो? मामा मावजि माखौबा होनदो मोनसे, आंनि नायग्राफोरखौ माबा होनदो, साबसक्राइबारफोरखौ। मा होनो? गोदान नालाय बुंनो रोङा आरो ना। मा बुंना जालाबायलै आं। दे नोंथांमोना अननानै जोंनि चेनेलखौ लाइक एन्ड साबस्क्राइब खालामदो, आरो हायोब्ला जेसे हागौ शेयार खालामना होदो लोगोफोर। ओमफ्राय आं माब्लाबा नुजानो हायाबा जोंहा नैबे बिथाङा मिस्टारा नुजागोन आरो ना आंनि इउटुब चेनेलाव। बिथाङाबो गोबां कमेडि रोङो। नोंथांमोना नायलांबाय थाबा लासै नुलांबाय थागोन। माने दासो गोदान नालाय हास्लाबाखै आरो, बेबिबो दं ना। आयौ आंनि माबाया बायगोन। मामा दिनैयो आइजों बाबाजों फैयाखै, नङाबा मोनफ्रोमबो ब्लगाव थायोमोन आरो। ओमफ्राय दिनै गैथ'वा। बाबाया सानदे नङाबा सोलाबा नालाय, बेस्थ'। आइया ओंखाम संनो थाबोबाय। जों साथामजों फैबाय। जिउसोरां मामा या गगा मोनदों ना मामा? गगा मोनदों जोंहा जिउसोराङा एसे। गारि गाखोनो बिराद मोजां मोनहैयो, जेबो प्रब्लेम गैया माने गारि गाखोबाथाय। उन्दुनो ओंखारबा गाबो, ओमफ्राय नायलांबाय थादों ओमफ्राय। मामा बहा थांनायखौ बाबा? थुदो बिदिब्ला लोगोफोर, नायलांबाय थादो जोंजों लोगोसेनो थांबाय थानोसै। नै बोरसि दैमा मोनबाय लोगोफोर। नोंथांमोना खोनाबाय जानांगौ, आंबो नुफेराखैमोन ना। बिथिं हाबा जाफैनानैसो आं बोरसि दैमाखौ नुबाय आरोना। दालाङा नै बोरसि दैमा बारनायनि आगै लाइसारि होननाया बेनो लोगोफोर, बेनोथार। मोजां नायनानै ला। बिराद गुवार आरोना लोगोफोर, बबेथिंबा दंलाबायो। अखा हाबाथाय बिराद गिदिर जायो दैया, एकदम गुफुर जालायो आरो, खुवा खुनाय बायदि। गोलाव बेसेबां गोलाव दलङा? 300 मिटार। 300 मिटार ना? बैथिं बाला अन्थाइ रोगालाबायदों हनै।
नुफेराखैमोन खोनाफेरबायल' थादोंमोन ओमफ्राय नै जोंहा मिस्टारजों हाबा जानानैसो नुबाय आरोना बिखौनो नायनो हाबा जाफैनाय जाबाय आरो आङो ना मा होनो नायलांबाय थादो लोगोफोर बरपेटा रडखौ जेसां हायो देखायनोसै सान्दुं गोसाहाय लोगोफोर बेखायनो माने ओंखारबाथाय गारिनिफ्राय ओंखारबाथाय बायो ब्लग बानायनो जोंनिया ब्लगा गारियावनो जागायो गारियावनो जोबो आरोना बाबा आयौ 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 लामाया मोजां नंथारला बे ससेया दोनसै नामा मा बिसोरां दुथा होननोसै नामा Mama. Apiku mana गारबोनाय नों दिनैया सोरजों बाजागोन दे सोरजों बाजाबावगोन आंथ' बानो हायालै बाबाजों बाजा दे ओइ ओइ Nama deh. दे हेलौ गाइस होननो माला रोंगोन नोंलाय मामा जोंहा रायलायनो रोंबाथाय हेलौ गाइस होनगोन दे बाबा दे मामा जेसरा आयौ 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 गैलाहाय जोंनि मबाइलासो बायगोन ने मामा आया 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 उन्दुनो ओंखारबाय मोनफैबाय लोगोफोर मोनफैबाय आयौ जि मानसि दं नामा भिरथारमोन हे होमबाबो चेकआपखौ सोग्रोयोना बे बैयावनो अमर मेडिकेलाव दोनसैना मोनफैबायहाय लोगोफोर नैबेयावनो जासिगोन मा जाखो ना नेगासिनो हाबनो मोनथ'वाखै बागोसो नायगासिनो हाय लोगोफोर खर'खौ बोरैबा मोनलायो माथो ना दुरबलखायसो मोनदों दुरबल बायदि नुवाखै माथो नायनानैलाय ने मामा जेसरा उन्दु बुरजा बुरजा उन्दुखांबायसो मा भाषा बिलाय बाक्सा स्टाइल Kamrupian. Oh. Wah. Ini. Sutisannya bobel, mabla kagak? Mau mana wes sampai nang usia? Oh biar. Bigo. Ui. Dia nomor dia. Mulai ini jadi. Jadi nama yang tangan Asam Brookstone. Iyo, orang gosnya iyo. Oh biar. Biar ni kana ya? Enggak. Bedian hangsir jangan sana. Tak kali biji kalam es nama. Gaya menje. Enggak, belik sih. Angin tu nak ni kira-kira. Gosagedan mensigan mama ya gosagedan mensigan jadi serangat ayo kari laksnya kini aku download kum tala mama aduh papa video jadi serang gosla sudah lain tandang supaya arunai gosla nih mama arunai gosla kan genda Ada medium hai logoper, hakan sama. Mama, hey,
गावखौ नुदों नालाय मिनिगासिनो नै फिसा फिसानो आबैयालाय मा आबैया आबैखौजों आबौखौजों अबाव गारबोखो Mama, mama, itulah. Sini kalau beli ya. Mama, wah, mulai mama. हाबखांबाय लोगोफोर गैया जेबो फसायनाय बुस्थु मोनासै आरो जोंहा नैबे बिथाङासो लंपेन्ट बायना थांदोंमोन खिन्थु बिनि नांगौ बायदि गैया आङो संनाय खावनायनि मोननैसो फिसा फिसा बुस्थु लानानै फैबाय गारबाना खोस्लि लाना फैबाय आरो मामा उन्दुनो ओंखारबावबाय बाबा जिउ Sarah. Oke. Dari. Lama ya. Railnya. Jि मेंबाय हाय लोगोफोर आयो थाबायना जि थाबायबाय आंखौ मावजिया दिनै गारि लाबोनायनि गारियाव फैनायनि माने लाबानो जाया जि थाबायबाय आथिं साबाय दा मोनायाव आथिं नाना जाबाथाय लामायानो चन्द्रजान्त्रिनि बायदि जाना दङ अखाफोरनि बायदिनो अखाफोरनि बायदिसो खब्लायाव खब्ला जाजोब्बाय जोंहा उन्दुखांबाय उन्दुनानै सिखारलायबावबायसो बाजानानै उन्दुबाय बानानै थिगसे थाबायबाय आङो जि गरम जि थाबायबाय जि मेंबाय ओंखामबो उखैबाय खरस गैयामोन नालाय ओंखायनो दालि माबा माबि लाबाय फैनायावनो लांखायाबा जायाना इ फ्लाइअभार गंसेयाबो माब्ला जागोनथाय नैहाय लोगोफोर बे फ्लाइअभारनि थाखायनो बिराद जाम जायो दाबो जाया माला अपेनिं खालामगोन होनदोंमोन 26 जानुवारि 26 जानुवारिनिफ्रायसो लामाया 24 सा थांलाय फैलाय खालामनो हासिगोन 2024 औ 24 आवसो बाव औ 24 आरो दा 23 जि भिर जायो जि जाम जायो माने गाबनो ओंखारथावथाव ओंखाम उखैसोबाय मा जाहोगोन आंखौ बिरियानि जालांसै बेहाय बिरियानि हाउस मा नों मा जागोन Baluna gitu? Mana? Ini nih gunai. Ini nih sini gitu. Max kan ya bedin dua gunai. Tik. दे लोगोफोर बिदिब्ला जोंबो थांबाय थानोसै नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय थेंक इउ